खिनि डिस्ट्रिक्ट कमिटि गायसननाय जादों दिनैहाय आरो बिथां गोदान मेम्बार्सफोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बेनि टीमखौ आङो हामलायनाय जासिहरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाहाथे इयुनाव जोङो गासिबो ट्राइबेल्सफ्रा इउनाइट जानानै खौसेथि जानानै जोंनि मोनथायनि सायाव आरो जाखिनि जोंनि आयेन दङ एससि प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्टनि जोंनि बा लेन्ड एन्ड रेभिनिउ एक्ट दङ बिनि सायाव आरो फरेस्ट डिवेलार्स एक्ट जाखिनि एक्टफोर दङ आरो जेनेबा जाखिनि मोनथायफोर दं आयेनफोर दं बिनि सायाव जोङो जेसेबां हायो एवेरनेस खालामलांनो हास्थायगोन जोंनि आतसुनिफ्रायनो आरो जोङो दा नेक्स्ट मान्थनिफ्रायनो दिनैनिफ्राय जागायजेनबाय सेमिनारा नेक्स्ट मान्थनिफ्राय जोङो आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव जोङो बे हाबाफारिखौ लागोन दा बेखौ बुंनानै आङो मोनसेल' खोथा खावलायनो लुगैयो नोंथांमोननिसिम जोङो बयबो ट्राइबेलफ्रा खौसे जा फै जों गाव गावनि नलेजखौ बारायनानै लानि गावनि रोंगौथिखौ बारायनानै लानि जाहाथे जों जोंनि मोनथायखौ जों मिन्थिनानै लानो हानायनि थाखाय जय ट्राइबेल जय हिन्द बाक्सा डिस्ट्रिक्ट दुलाराय ट्राइबेल फरायसा आफादनि निउ बडिखौ दानाय जाबाय आसा खालामो दिनैनि जा निउ बडियाव बिबान मोनदों बिथांमोनहा दिनैनिफ्राय गोसो जिउ होनानै जोंनि आसामाव बेसेबां ट्राइबेल दं बिसोरनि सायाव नोजोर लानानै जों जयै हाबा मावलांगोन अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन बे बेसादा ओरैबायदि इम्पर्टेन्ट जानानै दंमोन जोंनि आसामाव माने ट्राइबेलफ्रा गावबागाव गुगालांजोब्बायमोन आलदा आलदा जाजोब्बायमोन बे डिफारेन्सखौ इउनाइट खालामफिननो जि जाय सारमोना इनिसिएटिभ लाबाय बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरबाय दा दानायाथ' दाबाय जोङो गोसो गोरबो होनानै गोसो गोरबोजों खामानिखौ मावलांनांगोन बे बाथ्राखौ आङो फिल खालामदों जोंहा गोबां माने रोंनो गोनां बाथ्रा दङ जायखौ जोङो नैबे आतसुनि गेजेरजों सोलोंनो हागोन होननानै आं मिजिंथिबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि कलिग दिनै जाय अल आसाम ट्राइबेल स्टुडियेन्टआव दिनै बिथांमोना जगदान जाफैनायजों लोगोसे ट्राइबेल समाजखौ दिनै गोलैसोना थानायखौ बहुद दिनाव जों बिदा फंबाय दिनै सिनायलाय जानानै फैबायमोन सोरबा राभा सोरबा गार' सोरबा मिसिं सोरबा बर' सोरबा थिग नानानथा दिनै ट्राइबेला दिनै गाव गावनि सिन्थाधारा गाव गावनि जाथिखौ दिनै बोखांनो थांनायावनो दिनै गावनि बिदा फंबायफ्रा दिनै गोमालांनो थांदों बे समस्या दिनै जोंनो मोनसेनिफ्राय मोनसे बारायलांगासिनो दं जाहाथे बे समस्या उनफ्राव दिनै गोजान जानाय जों ट्राइबेल बिदा फंबाय ज' मावलांनो हायो बिभिन्न प्रब्लेम बिभिन्न जोंहा समस्यायाव गोलैसोना थानायखौ जों इउनाइटेडलि जों फाइट खालामनो हायो लोगोसेयैनो जोङो दिनै ट्राइबेला ओरैनो जोंहा पपुलेसन पेटार्नाव दिनै आसामाव जों खमायनानै थांगासिनो दं मानो होनबा दिनै बाय'लजिकेलि जों मा जादों प्रब्लेमा जाबाय जोंहा पपुलेसना ओरैबायदि खम दिनै बनिक गोष्ठीनिफ्राय लानानै दिनै जेरै मारवारि होन बेंगल नानानथानिफ्राय जोंहा दिनै प्रब्लेमा जादों जोंहा दिनै ट्राइबेलनि समस्याफ्रा हानिफ्राय लानानै दिनै लोगोसे सोलोंथाइनिफ्राय लानानै हेल्थनिफ्राय लानानै लोगोसे बिभिन्न मा होनो एट्रसिटिस जोंनि सायाव दिनै अयथासार जालांनिफ्राय जोंहा मोनसेनिफ्राय मोनसे बांलांबाय थादों दिनै बे प्लेटफर्मखौ जों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियना दिनै बे सुजुग सुबिदाखौ लानानै जोंनि ट्राइबेल बिदा फंबायफोरखौ जोङो दिनै बे गोलैसोना थानाय समाजखौ सम आरो सुबिदाखौ खाबुखौ मोननायनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर लोगोसेयैनो जाहाथे फैगौ दिनाव जोङो ट्राइबेल बिदा फंबायफ्रा जोङो खौसेथि गासिबो ट्राइबेल माहारिखौ जों जयैनो जौगाखांलांनो हायो आरो बोखांनो हायो बे मेसेजखौनो आं दिनैनि गोथार मुगायाव अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टनि लोगोसे बाक्सा डिस्ट्रिक्टनि गोदान आफादगिरि हिसाबै आङो बेखौनो जोंहा ट्राइबेल बिदा फंबायमोननिसिम आङो बे मेसेजखौनो हरनो लुबैहरनाय खारन मैया दाख्लैसिम जोंनिफ्रायनो ओरैबायदि राजनितिक नेता जाबाय जातीयताबाद नेता जायखौ जों बुङो दिनै आबसुनिफ्रायनो थांनाय दिनै मिसिंनिफ्रायनो दिनै अनेक नेता दङ जोंहा नै इउजि ब्रह्म बिथांमोना एबसुनिफ्रायनो थांनाय लोगोसेयैनो जोंहा मा दङ मा होनो प्रमद बर' जाय जोंनि आबसुनिफ्राय थांनाय आरो लोगोसे नै जोंहा मिसिंनिफ्रायबो दङ रनस पेगु बिथां भुबन पेगु बिथां दिनै बिथांमोना मा दिनै जोंनि ट्राइबेल लेन्डआवनो ट्राइबेल एरियायावनो दिनै ट्राइबेल बिदा फंबाया दिनै उसेद जादों मानो खारन दिनै जोंहा जोंनि मोन्थायखौनो जों मोनथिया दिनै जोङो ट्राइबेल राइट्सखौ जोङो दोनखुमानानै जोङो दोनदों जायनि थाखाय जों दिनै मा जादों आरो लोगोसे जोङो बिदा फंबाय गावलायनो थाखाय जोङो बे सुबिदाखौ मोनाखै ट्राइबेल बिदा फंबाय दिनै बर'नि समस्या गाबोन समफोरनिया मा सोरबा मिसिंनि समस्या गाबोन समफोरनिया राभानि समस्या गतिके जों इउनाइटेडलि जों ट्राइबेल बिदा फंबायफ्रा दिनै गुवाहाटीनि जिथु नलपारा जिथु समस्या बे समस्याखौ जों इउनाइटेडलि भइस हरनांगोन लोगोसेयैनो सोरबा राभा सोरबा मिसिं स्पेसियेलि जों अट'नमास काउन्सिलाव जोंनि ट्राइबेल बिदा फंबायफ्रा मोनसे बुस्थुखौ स्ट्रं जों एकगत जानांगोन मानो होनबा जों अना सोदोबखौ जों एन्टायार ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बा एन्टायार जोंनि ट्राइबेल काउन्सिलनिफ्राय जों आउट खालामनो सेस्था नांगोन जेरै अना मिसिङा होनदों अना ट्राइबेल अना बर'
अना कार्बि अना राभा बे सोदोबखौ जों ट्राइबेल बिदा फंबाय खुनु काउन्सिलाव जुरित जानाङा मानो होनबा जोङो बिदा फंबायजोंनो जों चेलेन्ज खालामनाय जायो बिनि थाखायनो जों बे अना सोदोबखौ बाहायनो थाखाय जोङो ट्राइबेल अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टआ मोनसे सुजुग सुबिदाखौ मोन्दों आरो जों बेखौ कलाबरेटिभलि जों अल ट्राइबेल जेसेबां दङ दा आसामाव जों जयैनो जोङो बेखौ मावनायनि मोनसे बिथांखिबो लागोन बिटिसिनि बायजोआव जानाय बायदि बावैसो सिगाङाव जे चिराङावबो जादों बे लेखायै जुदि बाक्सायाव जायोबा नोंथांमोना जे ट्राइबेल स्टुडेन्ट हिसाबै माबोरै राहा नङा जोंथ' जनानै थाया खारन दिनै जोंहा मोनसे प्लेटफर्मखौनो मोनाखैमोन सोरबा आबसुआव दङ सोरबा दिनै आसुआव दङ निजा जाथिखौ लानानै बेस्थ' खिन्थु जों दिनै जयेन्टलि मोनबाय जोंनि गेजेराव राभा दं जोंनि गेजेराव देउरि दं जोंनि गेजेराव मिसिं दं जोंनि गेजेराव कार्बि दं जोंनि गेजेराव बर' दं ना गतिके जों बे प्लेटफर्मखौ जों मोनाखैमोन जिहेथु जों दिनै मोनबाय जोङो बेखौ जों हिद्दान्त लानानै जोङो साननैसोनि गेजेरावनो जोङो बेखौ माबा मोनसे हिद्दान्त लानाय जागोन आरो गोख्रों हिद्दान्त लानाय जागोन